खुलुमबाय दिनैहाय नैबे जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगांव फरेस्ट गेस्ट हाउसआवहाय एनिटे फराम एक्स एनडिपिआ स्पेशल मोनसे सावरायनानै जोङो थांनाय जिहेथु 9 एप्रिलाव मा होनो आसाम विधानसभा इलेक्शन जालांदोंमोन। बे आसाम विधानसभा इलेक्शनखौहाय एनिटे फराम एक्स एनडिपिआ 26 तारिख मार्चनि 2022 खालि जोङो मोनसे सावरायनायनि गेजेरजों जे नैबे आसाम विधानसभा इलेक्शनखौहाय जोंनि बिटिसि आव थानाय हाग्रामा महिलारि सार बिपिएफ हान्जाखौ जों सापर्ट खालामनोसै होननानै एनिटे फराम एक्स एनडिपिआ 26 मार्च 2022 खालि क'क्राझारनि मोनसे पिडब्लिउडि गेस्ट हाउसआव सावरायनानै थि खालामनाय जादोंमोन। आरो आसामाव थानाय एनडिए सरकार बिथांमोनखौबो जोङो एनिटे फराम एक्स एनडिपिआ सापर्ट खालामनानै जों मोनसे डिसिसन लानायनि गेजेरजों गमामायैनो दिनै जों एनिटे फराम एक्स एनडिपिआ मोनफ्रोमबो जिल्ला आरो मोनफ्रोमबो एरियाफ्राव जों एनिटे फराम एक्स एनडिपिनिफ्राय मोनसे रायजो राजाखौ खावलायदोंमोन बा एनिटे फराम एक्स एनडिपिनि मावथिखौ खावलायदोंमोन जे एनडिए आरो बिपिएफनो बिजाथिफोरनो भट होनांगौ होननानै जों खावलायनाय बादिनो जे गमामायैनो 9 एप्रिल इलेक्शन जाखांनायनि उनावहाय 4 तारिख मे जिहेतु रिजाल्ट बे रिजाल्टनि जिहेतु फिथाइ जों जायखौ आसा खालामदों जायखौ जों सापर्ट खालामदों थिग बेबादिनो दिनैहाय जोंहा हाग्रामा महिलारि सार बिपिएफनि प्रेसिडेन्ट दिनै बिथाङा दिनै जिबादि 11टा सिट बिदोंमोन 11टा गेजेराव दिनै 9टा जों 10टा मोनबाय। थिग बेबादिनो दिनैहाय जोंबो जेसेबां हायो एसेबां एनिटे फराम एक्स एनडिपिआ जों सापर्ट खालामनानै दिनैहाय जोंबो मदद खालामनो हादों। दा बेनिखायनो जों गोजोननाय मोन्दों दिनै बिपिएफआ दिनैहाय जे आसा खालामदों बेखौ मोननो हाबाय। बेनिखायनो बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ एनिटे फराम एक्स एनडिपिनिफ्राय स्पेशल हिसाबै जोङो कंग्रेचुलेसन जासिबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार दिनै बिथांखौबो जिहेतु एनडिए हिसाबै जों सापर्ट खालामदों। दिनै बिथाङाबो जों जेबायदि लुबैदों आरो बिथाङा जेबायदि आसा होदोंमोन दिनै बेखौ मोनबाय। बेनि थाखायनो दिनैहाय जोंनि आसामाव दिनै बिजेपि सरकार फैबाय। बेनिखायनो जों दिनै मा होनो आसामनि चिफ मिनिस्टार बारग' बा दानि जों गोदानै जागोन डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौबो जों एनिटे फराम एक्स एनडिपिनिफ्राय जोङो कंग्रेचुलेसन जासिबाय। आरो जों सासे मानसिखौ जों रायखांनांगोन बेनो जाहैबाय आगोलनि बुंथिगिरि स्पिकार बिश्वजित दैमारि जाय समाव दिनै एनिटे फराम एक्स एनडिपिनि गासैबो खामानिखौ मावनो थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सेक्रेटारियेटआव लांनानै अफिसियेलि आनअफिसियेलि दिनै बिथाङा जोंखौ लांनानै जेबादि जोंखौहाय मोनसे खामानि मावनो खाबु होदों। दिनै बिथाङाबो एनडिए हिसाबै दिनै तामुलपुराव दिनै बिथाङा देरहाबाय। बेनिखायनो बिश्वजित दैमारि सारनिसिमबो एनिटे फराम एक्स एनडिपिनिफ्राय जोङो स्पेशल हिसाबै जोङो कंग्रेचुलेसन जासिबाय। दा आसा खालामदों जे हाग्रामा महिलारि सारा आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा जोंनि माखासे एनडिपिनि जितु समस्या थालांनाय खामानि मावनांगौ आद्रा बे आद्राफोरखौहाय सिगाङाव जों मोनसे हाग्रामा महिलारि सारनो जों मोनसे मेम'रेन्डाम गथायदों। बे मेम'रेन्डाम गथायनाय बादिनो बेखौ नायफिननानै जाहाथे बिथाङा जोंनि एनिटे फराम एक्स एनडिपिनि समस्याखौहाय मावफुंगोन जों बेखौ मिजिंथिदों। बेनिखायनो जोङो दिनैहाय बे प्रेस मिटनि गेजेरजों जों खावलायगोन जोंनि जेसेबांनाखि एक्स एनडिपिफोर दङ जों एक्स एनडिपि मावथिफ्रा जों ज'यैनो जोङो सरकारखौ सापर्ट खालामनायनि गेजेरजों जोंनि माखासे आद्रा खामानिखौ जों मोनफुंनांगौ जायोबा जों हेल्प खालामलांनांगोन। बेनिखायनो स्पेशल हिसाबै जोंनि गासैबो एनिटे फराम एक्स एनडिपिनि मावथि नोंथांमोनखौहाय जोङो बयबो खौसे थानानै मदद होलायनो थाखाय जों खावलायदों। आरो जोबनायावहाय स्पेशल हिसाबै जों हाग्रामा महिलारि सारखौहाय जोंनि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौहाय आरो रिपि गांजस बर' बिथांमोनखौहाय थाबैनो बख'नानै होगोन बेखौ मिजिंथिनाय थाबाय। आरो जों एनिटे फराम एक्स एनडिपिखौ खामानि मावनो थाखाय बिथाङा खाबु होगोन बेखौ आसा खालामनाय थाबाय। थेंक इउ।